आसा खालामबाय गोदान बोसोरा मिया हरनि 12टानिफ्राय दासिम मोजाङैनो थांबायना और बेखौबो आसा खालामबाय दिनैनिफ्राय 31 डिसेम्बर 2022 लासे गासैबो समा मोजाङैनो थांथोंना और गासैबो बयनिबो साननाय गोसो सिंनिफ्राय जि हास्थायनाय गासैबो खामानिफोरा जाफुंथों होननानै जायफोरा हाबा जानो मोनाखै बेफोर हाबा जानो मोनथों जायफोरा खैना नागिरबाय थादों खैना थाब मोनथों जायफोरा दरा नागिरदों दरा थाब मोनथों जायफोरा साकरि नागिरदों साकरिया थाब मोनथों जायफोर गथ' फरायनायाव फार्स्ट डिभिजन मोननो सानदों बेफोर मोनथों जायफोरा जि खालामनो सानदों जि हास्थायदों गासैबो जाथों दे प्रभु ईश्वर आफा बोराइ बाथौ और मोजाङैनो थांबाय लोगोफोर जोंबो एसे न' फैबाथाय नङा दिनैनि पार्टिया मैया हरनिफ्राय दालसिम मोजाङैनो पार्टिफोरा थांबाय एसे जोंबो न' फैबा न'खरनि आइ आफामोनदो पार्टि खालामनायाव एसे बिजि जाना थायो आरो खामानिबो थायोना न'खरनि तो बेनि थाखाय भिडिअ बनायनो सम मोनाखै होमबा जों बे आरो विसखौनो खालामनोसै फैबाय विस खालामबाय थाब हाबा जानो मोनदों थाब साकरि मोनदों थाब फरायनायाव सल्भ जाथों आवगायलांनो हाथों और गासैबो खामानिखौ जाहाथे सेटलमेन्ट खालामनो हायो बयबो और गासैनियावबो जाहाथे फैसाया बाकसे जायो बेखौनो आसा खालामबाय लोगोफोर जोंहाना विश खालामनाया एसे लेट जाबाय थेवबो जेबो नङा जोबाखै नालाय दाबो दंबावो आरो माखासे जेसेबां माने जेब्लानो हायो अब्लानो विश खालामनो हायो हेपि निउ इयार बयखौबो गोसोनिफ्राय गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय बयखौबो जासिहरबाय ओमफ्राय कुटलु नों विश खालामा Happy New Year, love you guys. लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामला मानो होनबा जों दासो खामानिया जोबखांनानै एसे जिरायदोंमोन आरो बेयावनो गोसोखांखांबाय जे जोंथ' विशबो खालामाखै होननानै खालामब्रबबाय नोंथांमोनखो नयबा बुंगोन बुंलिया दिनै बारा लोंना लोगोफोर बाहाय खम लों मानसिया खुसियावनो बहुत लोङो तो बै जानाय लोंनायफोरखौबो लिमिटेड लाखि नलेबा उदैया गुरगुरायसोयो जानुवारियाव आरो दा खमै जोङो सम दोङो दा सम फैबाय जोंनिया मागो दमासिनिबो बेनि थाखायबो उदैयाव जागा लाखि लोगोफोर लिमिटेड जा इखौ स्टरबो खालामनानै केपासिटि लाखि दानो गेस्टिक जाबा आरो मागो एखौ जानो हानाय नङाना बेनि थाखाय कन्ट्रल उदय सेट्टि दे होमबा लोगोफोर लोगो मोनलायगोन बाय Good night.